जय बर' हारिनि मानगोनां रायजोफोर दावहाया जागायजेनबाय। दिनै फुंनिफ्रायनो क'क्राझार कारिगावआव दुंहाव थासारि ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा पुलिस थाना घेराव खालामना लानायखौ नुनो मोनदों। दा बे दुंहाव थासारिया मानो जादों होनब्ला बेनि मेन रिजनानो जाहैदों थांनाय मोनायाव आदिबासिफ्रा गंसे स्कर्पिय' गारि सावनायजों लोगोसे जोंनि साब्रै बर' सुबुंखौ बुसि बुनानै जायगायावनो सासे बुथारथारदों। बेनि साथामा दासिमावलागै मेडिकेल एडमिट जानानै दं। बिथांमोननि जास्टिस नागिरनानै बयबो रायजो राजाफोरा ज' खौसे जानानै ओंखारबोनायखौ नुनो मोनदों। मोजांनि खोथा, बयबो ओंखारबो अलखद समाव एना एनि गैयाजासे खौसे जानानै फै, जास्टिस नागिरनांगौ, सोमावसारनांगौ, गुबुन जाथिजों जुजिनांगौ। जै बर' हारिनि नोंथांमोना नायलांनो हागोन। আঘাত হৈছে উত্তপ্ত হোৱাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ। এই পৰিৱেশ তামোল বাগান আছে, তামোল বাগানো এতিয়া লাহেকৈ ইয়াত ভঙাই দিয়াটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ। আকৌ দেখাৰ কাৰণে চেষ্টা কৰিম। এই পৰিৱেশ কোকৰাঝাৰত উত্তপ্ত হোৱাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ। এতিয়া কি হয় আমি ক'ব নোৱাৰিম, কিন্তু প্ৰশাসনৰ পৰা এইটো দমন কৰিবৰ কাৰণে বা গণ্ডগোল নহয় ইয়াৰ কাৰণে 18জন লোকে ধৰি লৈ গৈ বেয়া কাম কৰিছে। এইটো এতিয়া পুলিচে কৰিছে, কিন্তু এতিয়া ৰাইজসকলে উত্তপ্ত হোৱাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ। এইটো হ'ল অতি সোনকালে যে কাৰিগাঁৱৰ পৰা আউদাবাদলৈকে ৰাস্তা বনোৱা
नुआ ठाई